फान्थाव थाइनै अमा मेजेम तेरेरें तो बिगुरानो रोजा बहुत टेस्टी। हेलो खुलुमबाई नमस्ते सभी को। तो मेरा आज सब्ज़ी है जो सभी के गांव में बहुत ही अवेलेबल जो मिलता है, मैं उसी को ही तोड़ के सब्ज़ी बनाने वाली हूँ अमा के साथ। लोगोफोर दिनै आङो ओंख्रि जानो नागिरनायानो जाहैबाय माने बयनिबो गामियाव एकदमबारे गोरलैयैनो मोनग्रा मैगं नोंथांमोननो दिन्थिनि आङो दायो खानानै। आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलां ओमफ्राय मोजां मोजां कमेंट्सफोर हर बयबो। तो चलो मैं अभी उसको मतलब जो भी मैं सब्ज़ी खाने वाली हूँ उसको तोड़ के लेती है पहले। अगर वीडियो देखने के लिए अच्छी लगती हो तो लाइक करना और अच्छे अच्छे कमेंट्स करना। तो चलो अभी मैं उसको तोड़ती हूँ। चलो फिर मा जादों बियो ए गाजरखौ फुयै फुयै जाजोब्बाय ओइ गाजरखौ गावसो फुयै फुयै जाफैजोब्बाय थोस थोस गाजरखौ गावसो जाफैजोब्बाय थोस। नायदो नै लोगोफोर ओंख्रियानो जाहैबाय सिंग्रि मैगं। सिंग्री मैगंजों ओमाजों जागन दिनै। दोस्तों मुझे हिंदी में बोलना नहीं आ रहा है, इसीलिए मैं इसको एक करके आप लोगों को दिखाती हूँ। ये है, अभी मैं उसको ही सब्ज़ी बनाऊँगी। देखो यही है मेरा सब्ज़ी। अभी मैं सारा तोड़ लेती हूँ इसको। रेडी है मेरा लोगोफोर, रेडी जाबाय नै ओंख्रिया। दायो संसै अमा बेदरजों। मेरा अमा बेदर आ गया है, देखो अमा बेदर अमा बेदर अमा बेदर। तेरेरें माथो बिगुरानो रोजासो बिदिनोबा। ये रही मेरी सब्जी, अमा के साथ अभी बनाऊंगी इसको। लोगोफोर नायदो आंना सिंग्रि मैगंखौ सुनानै लाबाय, अमा बेदरखौबो दै गुदुंजों रुनानै लाबाय, दायो संसै।
गालिब जादोंलै फुरा क्रिम जादों दां सोरबा dia moजां नंथाराबा खनसेबो ओरै जिराय जायोलै बानलु गोमोन बानलु सावनानै जानोसै सिंग्रि मैगंखौ होनोसै बांद्राय गोनांलै जोब बांद्राय गोनां बांद्राया हर सान्द्रि लानानै फैजोबबाय आराम दसे फोरान खोबला बेखौ लोगोफोर एबार एसे दुन्दिया बेगर देनोसै जाबायलै बिदियाबो आइ अमाया लाबोद' बानलु सावसै लोगोफोर दायो आयै अमाया लाबोद' फान्थावा नायलाय लोगोफोर माबायदि दै गगासिनो दङ फान्थाव बाथोन ओमफ्रायो नै ओंख्रिया जा साइज जाबाय ओंख्रि हायसै मेजेम मेजेमा हो आंनो मेजेम मेजेमा जा जानो लुगैखाथारदोंमोन ओरैबायदि टेस्ट जाबाय लोगोफोर बहुत टेस्ट हुआ है सब्जी मेरा वाव बहुत ज़्यादा खाना खाऊंगी मैं आज तो जा बुरजा जानोसै लोगोफोर आं कालारखौ बारा मोजां नुवाखै खिन्थु मोगथाङाव ओरैबायदि गोमो साइज जाखादों जानोसै दायो लोगोफोर गासिबो रेडि जाजोब्बाय आंना नै फान्थावाबो फान्थाव थाइनै सावनायाबो मोनबाय जाबायानो ओमफ्रायो बानलुआबो रेडि लोगोफोर दायो जानोसै आङो जा गोथावनो सामब्रामखौ हानानै लाग्रोनोसै हाला आं लुगैनाया बहुत टेस्टी हुआ है मेरा सब्जी नोंथांमोनाबो बेबायदिनो जालायो ओंख्रिखौ ओरैबायदि टेस्टी जायो नाजोंबो जाजायो लोगोफोर नाजोंबो ट्राइ खालाम जाला आं लुगैनाया बानलुखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै बानलु सावनाय रेडि नों ओंखाम उखैयाखै जादो थाव गुबै
जा गोथाव जादों बहुत टेस्टी अभी मैं खाना खाऊंगी फान्थावाबो हिटखा लोगोफोर साखिनाय दे मोजां जाया फान्थावा जायो होनथारबावबाय लुगैनानै आक्रमण शुरू सिनस्रि सालायबायलां खामानि मावनानै आयौ जि गोथाव जादों आयौ जाब्रेजोबसिगोन आं अमा मेजेम ओंखाम नांबावगौ आंनो ओंखाम नोंबो जाफैदो एसे hay không này đập phía bây giờ đông bảo hết dạ bạn
अमा apa dulu Mbak? जाखांबाय लोगोफोर मेरा खाना हो गया है अभी बाय बाय लोगोफोर बयखौबो बाय बाय